खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। प्रमिला नार्जारीखौ बुथारनायजों लोब्बा थानाय दायनिगिरिखौ क'क्राझार पुलिसा मैया सासे हमबाय। मुङा गणेश नार्जारी, 39 बोसोर बैसोनि। प्रमिला नार्जारीया सेरफांगुरि नेपालपारानिमोन। बिथांनि बैसोआ 50 बोसोरमोन। थांनाय 9 सेप्तेम्बरावनो क'क्राझार जिल्लानि बिसमुरि आउटप'स्टनि 1 किल'मिटार गोजानाव बिथां प्रमिला नार्जारीखौ बुथारनानै गालांदोंमोन। दा बेनिनो दायनिगिरि गणेश नार्जारीखौ क'क्राझार पुलिसा मैया हमबाय। मेघालयानि सानजा खासि हिल्स जिल्लानि मावनी होननाय मोनसे जायगायाव सानफ्रामबो अखा हाबाय थानायजों हा गिसिखानानै सानै क्रिकेट गेलेग्रा हिन्जावसाया थैबाय आरो साथामा गोमानानै दङ। सानफ्रोमबो अखा हाबाय थानायजों हाया गुरै जानायलाय हाजोआ गिसिखानानै बिसोरनि न'आव गोग्लैदेरदों। थैनाय सानै क्रिकेट गेलेगिरिफोरनि गोथै देहाखौ गावसोरनि न' सिंनिफ्राय बख'नो हाबाय। थैनायफोरनि मुङा राजिया आहमेद आरो फिर'जिया खान। मेघालया क्रिकेट एस'सिएशननि जेनेरेल सेक्रेटारिया बुंथिनाय बायदिब्ला राजिया आहमेदआ 2011 मायथाइनिफ्रायनो गोबां नेशनेल लेभेलनि खेलाफोराव स्टेटनि जानानै गेलेबोदोंमोन आरो फिर'ज खानआ जायगानिनो क्रिकेट गेलेगिरिमोन। इउपिपिएलनि लिडार बिथां प्रमद बर'आ आसामनि गभर्नर प्रफेसार जगदीश मुखीनि बिटिएडि नामखौ सोलायनानै गोदानै बिटिआर खालामनायखौ बरायदों। बिथाङा बुंदों 25 सेप्तेम्बरा बिटिआरआव थानाय बर'फोरनि थाखाय मोनसे गोसोखांजाथाव सान जानानै थासिगोन आरो बे खामानिखौ मावफुंनायनि थाखाय बिथां प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि, इउनियन हम मिनिस्टार बिथां अमित शाह, आसामनि चिफ मिनिस्टार बिथां सर्बानन्द सन'वाल, बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों लोगोसे एनडिएफबिनि मोनब्रै हान्जा आरो इउपिपिएलनि मावथिफोरखौ साबायखर बावदों। बिथाङा कार्बि आंलं आरो दिमा हासावआव थानाय बर'फोरा एसटि हिल्स स्टेटास मोनगोन होननानै फोरमायदों। लोगोसे कार्बि आंलं आरो दिमा हासावआव थानाय बर'फोरनो थाबैनो एसटि हिल्स स्टेटास होनो थाखाय आसाम गभर्नमेन्टखौबो खावलायदों। उडिशानि बारगार जिल्लायाव कभिड-19नि भेक्सिन बानायनानै हमजादों। सासे 32 बोसोर बैसोनि थाखो 7 सिमल' फरायनाय प्रहलाद बिसिया गावनि न'आवनो कर'नानि भेक्सिन बानायनानै दिहुनदोंमोन। प्रहलादआ बे न'आव बानायनानै दिहुननाय कर'नानि भेक्सिनखौ बाजाराव फाननायनि लाइसेन्सनि थाखाय उडिशा सरकारनिसिम मोनसे इमेल दैथायहरदोंमोन। बेयावनो उडिशा पुलिस आरो ड्राग अफिसियेलफोरा प्रहलादनि न'सिम फैनानै बिनि कर'नानि भेक्सिनफोरखौ जब्द खालामनानै लायो, लोगोसे बिखौ एरेस्टबो खालामो। उडिशा पुलिसा कर'नानि भेक्सिनखौ माजों बानायनाय होननानै सोंनायाव प्रहलाद बिसिया खोन्थानो हाया होननानै जेबो फोरमायाखै। लोगोसे उडिशा पुलिसा बिनि न'आव रेड खालामनानै कर'नानि भेक्सिनजों लोगोसे गोबां मुलि जेरै गथ' जोनोम होनो हानायनि मुलि बायदि बायदि मोननो हादों। प्रहलाद बिसिया बेफोर मुलिनि अनगायैबो सिगां मा मा मुलि दिहुनबोखो बेफोरखौ उडिशा पुलिसा दा नायबिजिरगासिनो दङ। बिटिआर सान्थि सुक्तिनि गेजेरजों गामि दाजाबनाय आरो दानख'नायजों लोब्बा लाखिनानै बङाइगाव जिल्लानि कच राजबंशी युवा छात्र सन्मिलनीआ आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वालनो गांसे मेम'रेन्डाम एबा लाइजाम गथायदों होननानै खौराङाव मोननाय जादों। मिथिनाय बायदिब्ला मेम'रेन्डामनि गेजेरजों बिसोरो सिगांनि बिटिएडि एरियानिफ्राय गं 52 गामिखौ दानख'नो आसाम गभर्नमेन्टखौ खावलायदों। गामिफोरा जाहैबाय सिडली सार्कोलनिफ्राय गं 27 गामि, क'क्राझार सार्कोलनिफ्राय गं 12 गामि, बिजनी सार्कोलनिफ्राय गं 13 गामि। नागालेन्डनि एक्साइज डिपार्टमेन्टआ इन्डियायावनो बानायनाय फरेननि गोबां जौखौ नस्थ' खालामदों। इन्डियायाव बन्द' खालामजानाय गासै 2293 केस आरो 165 जौ बथलखौ नागालेन्डनि एक्साइज डिपार्टमेन्टआ हमनानै कहिमा मिउनिसिपेल काउन्सिल डाम्पिं साइटआव जेसिबिजों नस्थ' खालामनानै होदों। बे जौनि बेसेना गासै 1 करोड़नि बारा जागौमोन होननानै नागालेन्डनि एक्साइज डिपार्टमेन्टआ बुंथिदों। लोगोसे गनायथि गैयै जौ बानायनायखौ होबथानो थाखाय नागालेन्डनि गासै एनजिअ, चार्च आरो समाजनि खामानि मावग्राफोरखौ बे खामानियाव हेफाजाब होलायनो खावलायदों। इउक्रेनाव गंसे मिलिटारिफोरनि एयारक्रेफ्टआ क्रेश जादों। बे एयारक्रेफ्टआव गासै 27 जन दंमोन, बिनिनो 7आ क्रिउ मेम्बार आरो 20 जना एयारफर्स मिलिटारि स्कुलाव ट्रेनिं लाग्राफोरमोन। बे एयारक्रेफ्टआ एयारपर्टआव लेन्डिं जानो नागिरनाय समावनो क्रेश जानानै अर खामदों। बे जाथायाव गासै 26 जनानो थैदों आरो सासेखौल' बासायनो हानाय जादों। एयारक्रेफ्टनि क्रेश जानायनि गुबै जाहोनखौ मिथिथ'नाय जायाखै।
आसामनि फाइनान्स मिनिस्टार आरो इडुकेसन मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मैया सिलचर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव गं 40 बिसिना थानाय आइसिइउ इन्टेन्सिभ केयार इउनिटखौ बेखेवबाय आरो बिथाङा बुंबावदों बे आइसिइउखौ 31 दिसेम्बर 2020 नि गेजेरावनो बारायनानै गं 100 बिसिना थानाय बानायनानै होगोन। लोगोसे बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गंसे इमारजेन्सि हस्पिटाल जेराव गं 500 बिसिना थागोन बेखौबो गायसनदों। बे हस्पिटालखौ गासै 90 करोड़नि बानायनाय जागोन होननानै बिथाङा फोरमायथिदों। गुवाहाटीनि खाथियाव थानाय रानि रिजार्भ हाग्रायाव मानै मैदेर थैनाय मोन्दों। खौरांनि बायदिब्ला मानै मैदेरा आदार नागिरनानै गामि फारसे फैदोंमोन, बेयावनो इलेक्ट्रिक शक जानानै थैदों। आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाला मैया गुवाहाटीनिफ्राय फरेस्ट डिपार्टमेन्टआव गोदानै सायख'जानाय गासै सा 84 जननो एपइन्टमेन्ट लेटार होदों। बे सा 84 जननि मादाव माखासेया गोदानै सायख'जानाय फरेस्ट रेन्जार आरो माखासेया कम्पेशनेट ग्राउन्डआव सायख'जानाय एबा नखरनि साख्रि मावग्राया थैयोबा बेनि जायगायाव नखरनिनो मानसिया साख्रि मोननाय। गवालपारानिफ्राय 16 किल'मिटार गोजानाव थानाय आसामनि बयनिख्रुइबो साफासिन गामि रांसाफाराखौ कभिड-19 नि थाखाय 6 दान बन्द खालामनानै दोननायनि उनाव दा बेरायनो थांग्राफोरनि थाखाय बेखौ बेखेवनानै होफिनबाय। मेघालया बर्डाराव थानाय रांसाफारा गामिखौ 2016-17 आव पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं डिपार्टमेन्टआ आसामनि साफासिन गामि होननानै फोसावदोंमोन आरो रांसाफारा गामिया आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वालनिफ्रायबो साफासिन गामिनि थाखाय 5 लाख रां बान्थाबो मोनदोंमोन। दा बे रांसाफारा गामिखौ गामियारिफोरा बेरायनो थांग्राफोरनि थाखाय कभिड-19 नि माखासे नियमखौ नोजोर होनानै खेवनानै होफिनबाय। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो, लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। जोबनायाव दङ इन्डिया आरो आसामनि कर'नानि आपडेट। इन्डियायाव दासिम 59,79,197 नि देहा कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 94,433। हामनाया गासै 49,26,268 जन। आसामाव दासिम 1,69,110 नि देहा कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 1,38,307। दासिम 30,162 नि देहा कर'ना एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 638 जन। मैया सानसेयाव आसामाव कर'नाजों गासै 13 जन बा 13 जन थैदों। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।